फरायसाफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलायनै दा बेयावहाय नोंथांमोननि रिकुवेस्ट बायदि एलपि सेक्सननि बड' पार्टखौबो एन्सार कि होनो नागिरदों मैयासो जानानै थांनाय आसाम टेटनि दा बेयावहाय इउपि पार्टनिखौबो होखांबायमोन बेनिफ्राय आं दा एलपि पार्टनिखौ लाबोदों बेनिफ्राय जोङो दा बाहाय एलपि पार्टनिफ्राय मा मा दङ बेखौ मोजाङै नायना लादिनि फैदो दा गोबाव खालामाजासे थांदिनि दे बेयाव नायदो नोंथांमोनहा बेयाव इउपि पार्टआव जेरै होदों बेबो एलपि पार्टनियाबो मोननैबो पेसेज एबा फरायनाय होनाया जोंना रायथाइयाबो आरो खन्थाइयाबो क्लास 10 निफ्रायनो होदों क्लास 10 नि बिजाबनिफ्रायनो क्लास 10 आरो 9 बे मोननैखौ बांसिन नायनो थिनदोंमोन आं नोंथांमोनखौ आरो बिनिफ्राय बेयाव थानाय उल्था सोदोब ओमफ्राय गोरोबनाय सोदोब बेफोरबो क्लास 10 निफ्रायनो होनाय जादों आरो बेखौ आङो जायफोरा आंनि उल्था सोदोब ओमफ्राय सिनोनिम्स एन्टोनिम्स होनाय बेफोर गासैखौबो आंबो 9, 10, 8, 6, 7 बे एमएल बिजाबनिफ्रायनो आं सोना होजोबखादों बांसिनखौनो आरो बिसोरनो दा फैजोबदों 9 आरो 10निया मोनसेबो गालांजाखायाखै उल्था सोदोब आरो सोदोब ओंथिया दा बेयाव हाबफानानै थाजोबदों जायफ्रा नायदों मोनखादों आरो ग्रामाराबो एकदमबारे कमन गोलैनाय मोनथारदों आङो दा जेखि जाया मानो फैदो जों नायदिनि बेवहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि फरामोन बियो बेवहाय नायसै गोजौखौ फरायखांखाबाय नोंथांमोना बेखायनो आं डाइरेक्ट खोन्थानोसै बाहाय होनदों क्लेरियन कलनि सोदोबनि ओंथिया मा होनदों क्लेरियन कलआ मा जाहैबाय हठात मोनसे खावलायहरनाय जोबोद इमारजेन्सि लेंहरनाय खावलायहरनाय होननाय बे क्लेरियन बेखौ होमबा जोङो ए नाम्बार अपसनखौ होनो हायो बेनिफ्राय 2आव दङ फालो सोदोबनि ओंथिया मा होनदों माने मानसिफ्रा फालो फालो फैदों माने हानजा हानजा फैदों होननो नागिरदोंमोन बेवहाय गोबांखौ दिन्थिनाय जादों दस्राखौथ' गैया नै खौसेयै फैदों होननानै बुंबाबो जागौमोन नाथाय खौसे गैयैसो होनखादों बे जाया ओंखायनो अपसन डि बेनिफ्राय नायदो हुदा सोदोबनि ओंथियाथ' मा हुदा मानेथ' सर' जानाय सर' खालामबाय हुदा जानाय आरो बर'आव मा होनबावो लान्था जाबाय ओरैबायदि बुंबावो गोबाङानो लान्था जाबाय गथ'आ ओरैबायदि होनो सर' हुदा लान्था बे आरो रायनो 124 बोसोर गोदाननि दिनाव मा खालामनाय जादोंमोननो बेयावहाय जोंना कुइसनाव दङ नै आहुथि सावदोंमोन थाबनो नायनानै सोरबाया होदों जानो हागौ बे जानाय नङा नाथाय रायजोयै आहुथि सावदोंमोन नैबे दङ मानोना रायजोयै दंफायो बेयाव एसे नायबा नुगोन नै बाहाय आहुथि सावदोंमोननि सिगाङाव नै रायजोयै दंफायो नै सोरबा जुदि आहुथि सावदोंमोनल' होदोंबा जानाय नंला बियो रायजोयै आहुथि सावदोंमोन सावनानै होनथारदों नै बाहाय ओंखायनो दाना मोदाइसालिखौ सोर गाख्लोबदोंमोन होनदों बे बर' भलुन्टियार्सफोरा बेयो गाख्लोबदोंमोन मानोना बिथांनि फराखौ फरायबा आरो कालिचरन ब्रह्मआथ' जों मिथिखाबाय ब्रह्म धोरोमनि सायाव बिथाङा बेस खालामदोंमोन बाथौजिमखौ नेग्लेक्ट खालामदोंमोन बेखौथ' बुंनो गोनां गैला जोंहा दा जोंनाव सोंनायसो नालाय दा बेखिनि अब्ला 5 नाम्बार थांबाय 5 मार्क्स थांबाय दानिया नैबेयाव बे जाहैबाय जोंना मा खन्थाइगिरिया सुरत नार्जारि बेयो मा खन्थाइमोन बेखौ आं खनसे खिन्थाना होनि नोंथांमोना नाय बेयो जाहैबाय सुरत नार्जारिनि जिउनि अलंबार खन्थाइ नैबेबो क्लास 10निनो जिउनि अलंबार खन्थाइ बेखौ नायग्रोजोबनांगोन मानो होनबा अब्लासो बुजिगोन बैखौ जाय मोनफेरथाराखै बिसोर आन्दायगोनानो माने जोंनो बिदिनो होखादों इउपिआवबो खन्थाइखौ फरायदो फरायनानै लास्टआव मा होनदों बेयाव सोरबाया बिफागुरु होनदों जानो हागौ सोरबाया मा होनदों नाथाय गसाइखौ होनदों इसोरखौ होनदों नोंनि अननाय लुबै गसाइ लास्टआवसो दङ नाथाय जोंनो स्टेन्जायाव होनायाव बेयाव गसायानो गैया आरो बिनिफ्राय नोंथांमोननो सोदोब ओंथि होनाया नै थेर बेथेरनि ओंथि होनाया बेयो बिसोरनि ओनसोलावनो दंखायो 9, 10नि जाय नायो बेनो मोनखादों थेर बेथेर सिलिंखार दा बे जायखिजाया बेखौ हाबथ'वाबाबो दानिया नायसै दानिया फैदो अब्ला स्टेन्जायाव फैदो नायदो खन्थाइखौ फरायखांदो आं डाइरेक्ट खिन्थानोसै खन्थाइखौथ' फरायखादों नालाय नोंथांमोनहा खन्थाइगिरि आफा होननानै सोरखौ गाबज्रिदों होनदों इसोरखौ एलाय जों दासो नायना फैबाय इसोरखौ बेमोन कुइसन नाम्बार 127 सुरत नार्जारिया साहित्य एकाडेमि बान्थाखौ माला मोनदों होनदों नैबे लिटारेचार नङाबाबो लिटारेचारनि पार्टनिफ्राय आं फैगोन होननानै आसा खालामदोंमोन नोंथांमोननो बेनि थाखायनो आङो 2025सिम साहित्य एकाडेमि मोननायनि फारिलाइखौ नायथार होननानैबो होदोंमोन फैनाय नङादांबो बुंहरदों कमेन्टआव सोरबा आङो पिडिएफबो होदोंमोन आरो नायनोबो थिननाय जादोंमोन गासिखौबो पिडिएफबो होदों क्लासबो लादों जायफ्रा नायदों हादों जानांगौ मानोना नै मोनसे रिलेट खालामनानै सोंबायानो नै सुरत नार्जारिनिखौ दा बिथांनि सोमोन्दै रिलेटेड खालामनानै अब्ला गितानजलि खन्थाइ बिजाब बेखौ नायदो रबीन्द्रनाथ ठाकुरनिफ्राय दानस्लायनाय 2014 बेनि थाखाय होनाय जादोंमोन गितानजलि अपसन डि बेनिफ्राय नेक्स्टखौ नायदो थेर बेथेर दासो नायनानै फैबाय जोङो खन्थाइयाव सिलिंखार बेखौ नायदो हाबिलायाथ' बेबोथ' आं होबोखादों हाबिला माने हास्थायनाय
लुबैनाय हास्थायनाय हाबिला ओमफ्राय लाथिख' जालांनाय जिउ माने फेलें जानायखौ होनदों लास्टआव फेलें जानाय बर' रावाव मोनबेसे गारां रिंसारथि दङ बेफोरखौथ' थख' थख' मोनखाजोबनाय रिंसारथि होननाय लोगो लोगो 6 जाबाय गारां हांखो होनबा 11 जागौमोन रिंसारथि होननाय लोगो लोगो 6 जाबाय नि 6 मोन अपसन ए मोनथाम खौरां रिंसारथि जथाय थानाय नै बेखौ थख' थख' बुजायबाय थाखादोंमोन नैबाव दङ नै नय दन्द्र आखारद्रा न' द' आरो र' जथाय मोनथाम जथाय खौरां रिंसारथि दङ बाहाय जथाय होननाय जायाखै बाव मोनथाम खौरां रिंसारल' होनना बुंदों मोनथाम जथाय होननांगौमोन बेयाव एक्सुवेलि कुइसना भुल जादों मोनथाम जथाय जानांगौ मोनथाम खौरां रिंसार होननानै बुंबाथ' बेयाव गोबां दङ जानो हागौ दा नै फार्स्टआवबो दङ ज' र' ओमफ्राय म दाजाबनाय दङ नाथाय मोनथाम जथाय जानांगौमोन बेयो एक्सुवेलि कुइसना होमबासो जागौमोन जयैनो थादों नालाय आरो बेखौसो सोंदों मानो होनबा बाव मोनथामानो दंखाजोबो नैबावबो ब न' थ दङ बावबो ग ब र दङ बावबो मोनथाम नैबावहायथ' बुरजा दंथारो ओरैनो बिदि रिंसार सोङोबा नाथाय जोंना जथाय रिंसारखौ सोंदों बेयो ओंखायनो बेवहाय मा जागोन न' द' र' बे मोनथाम दाजानाय बेखौनो सोंदों बेयो कुइसना एसे रं जादों मोनथाम जथाय जानांगौमोन बेयो दा बेनो राइट बेखौ जेरै आं फोरोंबोदों बिदिनो बांसिनानो नुदों बेबो एखेयानो नै जेरै खिन्थादों थख' थख' ओरैबायदि गोरलै होदों ग्रामारखौ माने सिगांनि बोसोरफोराव आन्दायहोयोमोन देग्लाय आन्दायहोआखै डक्टर शोभा ब्रह्मआ होनदों थ' जोङो बेखौ मा बुंगोन मान बुंनायखौ मान गोनां मानसिखौलाय मुंदांखा महरगिरिखा आरो जोबोद गिदिर मानसि होनबा जों मा होनगोन बिथाङा होनखागोन बेखौ मान होनानै बुंनाया बिथाङा होनखागोन जोङो बियोथ' होननाय नंखाथारा बेनिफ्राय नायदो सिन होनायनि होनदों नालाय बिथाङा जागोन बिथाङा सासे मुंदांखा मानसि बेनिफ्राय नायसै आय' हाबाब नोंहा दिनै बेबायदि जानांबाय नै आय' हाबाब नैबे एक्सक्लेमेसन मार्क थायोबा सानबोलावरिसिन थायोबा होननायावनो होनखाथारो बाथ्रा लादों जेसेबां बाथ्रानि सावरायबोबाय थादों खनब्रै खनबा माबायावबो सोफाबाय थादों मक टेस्ट लानायावबो आय' हाबाब होनदों एक्सक्लेमेसन सानबोलावरिसिन होनखायो बेनो सानबोलावरिसिन थाबाथाय बेनो सानबोलावरिनि बाथ्रा आय' हाबाब बेनिफ्राय नायदो अलसिया सोदोबनि उल्था ओंथि बेखौथ' हाखागोनानो मावथि बेफोरबो दंफायोमोन हरनायावनो मान दिन्थिनाय नैथि सुबुंसाय फोरमायनायनो मान दिन्थिनाय होनदों मान दिन्थिबाथ' जोंहा मोनखौनो बाहायखायो जि नैथियानो जा थामथियानो जा सेथियानो जा सेथियाव जाला नैथि थामथियाव जोङो मान दिन्थिनायाव मोनखौनो बाहायखायो बेयो सिंगुलारावबो प्लुरेलावबो बिदिनोखा बाहायखायो मोन प्लुरेलाव बांसिन बाहायोमोन बेनिफ्राय आरो सिगां दाजाबदा गोनां नैथि सुबुंसाय फोरमायनाय बांसानद्रायाव ओंखारदों बांसानद्राय ओंथिखौनो दं मोनानो सिगां दाजाबदा गोनांनो सिगां दाजाबदायाथ' जोंना बाहाय दाया दंखाथारो नै दा थांदों नङै दिन्थिनाय सोदोब दायानो दंखाथारो गाहाय बबेयाव रायजो आथोन फोरमायग्रा सोदोब रायजो दौदिनि दंखाथारो नै जोङो बेखौ खोन्थाजोबनाय आं होजोबबोखानाय गुथालनि ओंथियानो दैथुन बेनो जाहैबाय दैथुन गुथाल दैथुन आरो बेनिफ्राय गैला गुथाल दैथुन जाबाय दैथुन दि गाहायनि बबे मोनसेया मावगुन एबा थाइजानि थाइलालि दङ थाइजानि थाइलालि होनदों थाङा थाइजा लासैया थाइलालि थाइजानि थाइलालि थाइजा थाइलालि थाइजा थाइलालि थाइलालिनि थाइलालि नैबेथ' गोजा बिबारा मुंमा आं जेरै होदों बिदिनो फैगोन नैबे अपसनफोराबो मुंमा ओमफ्राय थाइलालि मुंमा थाइलालि बिसोरो मुंमा थाइलालि बेबोथ' नङा होमबा बेनो थाङा बाहाय दंखाथारो अपसन ए बिमा राव सोदोबनि जायगायाव आथिखालाव मा होनो सेथि फार्स्ट लेंगुवेज होनो बेनो थार ओरैबायदि गोरलै एलपिनिया सिरि सिरि फरायनायजों फरायसाया मा जायोनो गोख्रै फरायनो हायो बांसिन आरो बुजिनो हायो बेखौबो होदोंमोन आङो अबजेक्टिभखौ लासै लासै फरायनायनि अबजेक्टिभखौ आरो गोरा फरायनायखौबो गोदान राव सोलोंनायाव राव फोरोंनायाव मडार्न लेंगुवेज होनदों गोदान राव फरायनायाव गाहायनि बबे सोलोखौ बाहायनाय जायो होनदों जोंना राव सोलोंनाया दबानो मोनब्रैखा नङा होनबा नै लिसेनिं स्पिकिं रिडिं राइटिं खोनासंनाय बाहायग्रोनांगौ होनदों नालाय माबा लिसेनिं फार्स्टआ जागोन खोनासंनाय ओमफ्राय खन्थाइ फोरोंनायनि खहाबथाव खालामनो हानाय मोनसेयानो गथ'फोरखौ खन्थाइ फोरोंनाय गिदिरनिखौ नङा बे मेथाइ आरो फावथिना जोंहा गथ' लेभेल नालाय डिग्रि लेभेलनिबा आलादा जायो बेयाव बे जोंहा गथ' लेभेलनि नालाय राव सान्थौगिरिफोरनि बादिब्ला खुदियानि गुदि सोलोंथाइनि रावा मा जानांगौ सेथि राव बेखौथ' आङो थांनाय बारावहाय मक टेस्टआव सोफाथारदों खुदियानि सासेनि सोरजिलुआरि गोहोखौ बांहोनो बेबो एखे बे बिमा रावानो सोरजिलुआरि गोहो बांहोनो लास्ट टाइम केरेक्टारिस्टिक्स DLEDनि साफायना होनायाव दंखाथारोमोन बे पइन्टआ बबे आदबा सोदोब आरो बेसादजों थोंजों राव सोलोंनो लाखिनो हायोनो बेखौ आं इन्टारनेटआव नायबाय बे डाइरेक्ट मेथड
डाइरेक्ट मेथड नायफिन नोंथांमोनाबो ट्रान्सलेट खालामनानै नाय इंलिसाव मोनसे फराखौ जथाय महराव फरायना बुजिनो हायो जथाय महर होनदों नैबेयाव बे मोननै बुस्थु फरा आरो मोनसेया जाहैबाय बिजाब कमप्लिट बिजाब जेनेबा नभेल सल'मा बबेबा मोनसे जोंनि फराफारिनि फरा जेनेबा आबहावा कमप्लिट बिजाबखौ फरायोबा बेखौ एक्सटेन्सिभ होनो आरो बेनिफ्राय बेनिनो मोनसे पार्टिकुलार चेप्टारखौल' फरायनाय इन्टेन्सिभ होनो बेनो होनबा इन्टेन्सिभ गोथौयै फरायनाय अप्सन ए बबेबा मोनसे फोरोंग्रा आगजुआ बुंनाय सोलोखौ जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लायो होनदों लेंगुवेजखौ फोरोंनायाव बेयाव मोननै अप्सन जाना दङ नैबेयाव नाथाय अडिअ रेकर्डआ लेंगुवेज लेबावनो हाबफायो अडिअ भिडिअ भिजुवेल आरो अडिअ गासिबो बाहायनो हाबफायो बेखायनो बे मोनसेया नंला बाहाय होदों नैबे मोनसेया जादों लेंगुवेज लेब होनदों गोनांथार होनदों नालाय लेंगुवेज लेब जागोन बबेबा मोनसे बिखान्थियाव बाथ्रा आरो बेनि दाथायखौ होनदों सेन्टेक्स आरो स्ट्राक्चारजों खारो नालाय स्ट्राक्चारेल दाथायारि बिखान्थि आरो नैबे अप्सन ए दा बेखिनि बेयाव जोंहा मा जाबाय अब्ला एलपि सेक्सननि बर'आ जोब्बाय कमप्लिट 20 मोनगोन बेखौ जायफ्रा हादों दा नायदो आन्दाज खालामनानै माने गोनो गोथो गोनाङानो गैया बाहाय इउपिआवसो एसे गोनो गोथो गोनांबो दंमोन आं दहाय खिन्थादों जायनि भुलाव मोनसे गोरोन्थि जालांदों नैबेयो दहाय खिन्थानोसै इउपिआव होनाय 148 नाम्बारनिया मा फरायसा बिटिआरि थाखो खथायाव फोरोंगिरि सासेनि बिफावा मा जानांगौ होननाया बेयावहाय एसे मा होनो अबजारभेटर जा होननाय सोंनाय जायासै बाव अबजारभेटर हिसाबै मोनसे दंमोन बेनिफ्राय खाबु होगिरि स्कप होनांगोन गावसोर मा खालामो नैबे राइट अप्सना अप्सन बि मोन दहायनियाव दिथागिरि होनाय जादोंमोन बेखौ कारेक्सन खालामना लादो 1 नाम्बारखौ खेबसे होबावबाय आं कमिउनिटि टेबावबो हरखादोंमोन आरो डिसक्रिपसनावबो सोना होदोंमोन इउपिनियाव सोलायनानै लोगो नायनानै जे नैबे जागोन होननानै आरो कमेन्टआवबो गोबाङानो हेल्प हरदों थेंक इउ जायफ्रा कारेक्सन खालामना हरदों बेनि थाखाय बेखिनि एसेनोसै ससियेल साइन्सखौ बिदों हाजानायनि जेसेबां हायो नागिरनानै मोनोब्ला होनो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों।